गोथारलिया फैथारगासिनो दं। बेथ' जोंनि मोनसे हारिनि फेस्टिभेल, जोंहा सारा आसामावनो बेखौ जोंहा फालियो आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिया बेखौ फालियो। आं बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ, 13 थारिखआव जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आबै आबौनि दिननिफ्रायनो बावखुंग्रि हाजो गाखोनाय दिन दं। 14 थारिखआव गाखोगोन। दा बयबो जाहाथे बे गाखोहैनायाव बयबो लैहोर लैहोर थांनानै गाखोहैयो, जाहाथे बे गाखोनायाव जा लोङा जासेनो बयबो निस्थार गोसोजों, पबित्र गोसोजों जाहाथे गाखोनानै गावनि जायनाखि जाहा बिसास दं, बे हाजोआव गाखोनानै फैयोब्ला जोंहा जोंनि साननाया फुरा जायो होननाय मोनसे जोंहा फोथायनाय दं। बे फोथायनायखौ जाहाथे बयबो जा लोङा लोङा जासिनो गाखोनानै गाव गावनि मोननांगौफोरखौ आफा बोराइ बोराइफोरनि खाथियाव बियो, बेखौ आं खावलायबाय। बाव जाहाथे शिब मन्दिर दङ। आरो खावलायबावगोन साफ्रोमबो रायजो राजाया, जोङो बयबो गोदो जेरै सोलिबोदोंमोन, बेबादिनो जोंनि फुराना गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बेफोरखौ लानानै बयबो जाहाथे गामिफ्राव जोङो गाजा गोमजायैनो फालिलायो, बेखौ आं खावलायहरो। मानो होनोब्ला बे सानसे समाव जों गोमानानै थांबायमोन। दा दिनैहाय जोंनि हारिया गासिबो बे जिनिसखौ जों दा लाबोफिनजोबनो हाजोब्बाय। दा थिग बिदियैनो एबारबो बे बोसोराव बयबो गामि ओनसोलाव जाहाथे गावजों गाव पार्टि लालाया जासेनो बयबो गामिनि हिसाबै ज' ज'यै बैसागु फालिलायो, बेखौनो बैसागुखौ फालिलायो। बेखिनिखौनो आङो बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, गोरों गोरा साफ्रोमखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।